खुलुमबाय गिबियावनो आङो निमाहा बिग्रोनो सानदों आंनि जिबि ब्लग फेमिलि नोंथांमोननाव आरो रायजो राजाफोरनाव जे आङो बिराद गगा मोननानै दङ गाराङा जाया निमाहा हो अब्लाबो नोंथांमोनजों सावरायलांनो नाजागोन दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बे कन्टेन्टनि गेजेरजों नब'चरनिया जे कर्टनिफ्राय इलेक्शन गेलेनो थाखाय खाबु मोनबाय बिनि सोमोन्दै सावरायगोन लोगोसे बर'नि गुबुन गुबुन आफादफ्रा बे गनायथि मोननायखौ आजावनानै लायाखै दा बिनि थाखाय मा एक्शन लानो थांगासिनो दङ बिनि सोमोन्दै डिटेल्सै सावरायगोन। हेलो एवरीवन वन्स अगेन वेलकम बैक टू द चैनल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं जाय बुस्थुखौ जोङो जाजानो बादोंमोन बे बुस्थुआ जानानै फैदों नब'चरनिया कर्टनिफ्राय जे इलेक्शन गेलेनो थाखाय पारमिशन मोनबाय आसाम सरकारा गनायाखैब्लाबो आरो जोंनि बर'नि गुबुन गुबुन आफादफ्रा बिथांनि एसटि गनायथि मोननायखौ जोङो लुबैयाखैमोन लुबैयैनि खारना जाहैबाय नैबे नोजोरजों स्वयं आंबो लुबैया खारना जाहैबाय बिथाङा एसटि नक्लि सार्टिफिकेट लानानै जे खामानि मावनो थाखाय लक सभानि एमपि जानानै थांबाय बेवहाय बिथाङा नक्लि सार्टिफिकेट लानानैब्लाबो एमपि जाबाय जेला बे ओनसोलनि जौगाखांनाय आरो माखासे जेंनाफोरखौ मावनांगौमोन खेबनै बिथाङा एमपि जानानै थांबाय 2 टाइम्स लक सभार कारणे एमपि হৈ গ'ল নব'চৰনিয়া তথাপিও তেখেতে আমাৰ অঞ্চলত উন্নয়নৰ কাৰণে একো কাম কৰিব পৰা নাই আৰু আমাৰ অঞ্চলত যিবিলাক ৰাইজৰ কাৰণে বা ৰাইজৰ ফেচ কৰিব লগা প্ৰব্লেম আছে সেইটো সমাধান কৰাৰ কাৰণে এক এনচিও আগবাঢ়ি অহা নাই এই কাৰণে মই এই ভিডিঅ'ৰ দ্বাৰা এটা কথা স্পষ্টভাৱে ক'ব বিচাৰিছোঁ যে মই নিজকে নবকুমাৰ ডাঙৰীয়াৰ এমপি হোৱা বা এজন লিডাৰ হিচাপে কোনো দিন মই মানি ল'ব নোৱাৰিব এইটো ক্লিয়াৰ কাট কথা মোৰ তৰফৰ পৰা আপোনালোকে কি ভাবে नोंथांमोना मा सानो नोंथांमोना नब'चरनियाखौ लिडार बा माबा मोनसे रायजोनि खामानि मावथों बिदि एमपि टेमपि जानायखौथ' बार होबावदो आं मालाबाबो लुबैनाय नङा दा बिनि सोमोन्दै गुबुन गुबुन जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा मा बुंदों बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नायलांबानो जाबाय। गुवाहाटी हाइकर्टआव मोनसे जोंनो रायदान होदोंमोन बे रायदान होनाया इलिगेल भाबै इनजास्टिस जोंनि थाखाय मानो होनबा बियो एसे अन्याय जादों जोंनि सायाव अन्याय खालामनाय जादों बेखौ जोङो मानिनानै लानो हायाखै मानो होनबा बे जास्टिसआ आवगायावनो हाइकर्टआ इन्टारिम अर्डाराव चरनिया कछारिया बर' माने एसटि नङा होननानै होखाबाय 2014 आवनो बिनि उनावबो आरोबाव 2023 आव PIL नि दारै बे चरनिया कछारिफ्रा एसटि नङा होननानै रायदान होखाबाय बिनि बादैबो नब'चरनियानि बिसेस बिनि सार्टिफिकेटनि बेलायाव स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियासो बेखौ जाहाथे केन्सेल खालामनो हायो होननायलाय स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया दाख्लि 2024 नि जानुवारि 12 आव बेखौ स्पिकिं अर्डार होबाय जे बिनि सार्टिफिकेटआ इलिगेल नंगौ बियो बै समाव मोनसे अर्डारजों मोनदोंमोन खिन्थु बे अर्डारा इलिगेल भाबै आसाम गभर्नमेन्ट जेहेतु अर्डार होनो हाया बे अर्डारा इलिगेल होननानै बेखौ हाइकर्टआनो PIL नि दारै उइथड्र खालामफिनदों जे बे अर्डारा भुल मोननानै जे समाव उइथड्र खालामदों बे समनिफ्रायनो बे सार्टिफिकेटआ माने इनभेलिड जाखाबाय इनभेलिड जाखानायखाय बे मानसिया दा बियो इलेक्शनबो गेलेनो मोना आरो बिनि मेन एमपि सिटआबो थायामोन किन्तु बे एमपि एक्जिस्टिं थाबाय थानायलाय बेखौ हाइकर्टनि दारै बेखौ मोनसे रायदान होनांगौ मोनसे राय मोननांगौ होननानै बुंनायाव आरो जोङो बेखौ बियो जे जों जे स्पिकिं अर्डारखौ बे मानियाबादानो बियो मोनसे रिट पिटिसन होफिनदों जे बेखौ स्टे खालामनांगौ किन्तु स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया सल अथरिटि बिनि सार्टिफिकेटखौ दाननाया बेयो सुप्रिम कर्टनि गाइडलाइनजों इन्डिया गभर्नमेन्टनि
कन्स्टिटिउसननि बे मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्सनिफ्राय बे गाइडलाइन ओंखारनायनि बियो कुनु बेला माने बे स्टेट लेभेल स्कुलनि कमिटिखौ कुनु इन्टारफेयार खालामनो हाया कर्टआबो कर्टआ जुरिसडिक्सन गैया बे बिनि सार्टिफिकेटखौ दाननो थाखाय ओंखायनो स्टेट लेभेल स्कुलनि कमिटिखौ होनाय जादों बियो होनदों बे हाइ कर्टआव आं देरहादों सुप्रिम कर्टआव देरहादों हाइ कर्टआव सुप्रिम कर्टआव बे देरहायाखै बियो जादों मा हाइ कर्टआ सुप्रिम कर्टआ बेहाय बे बिनि सार्टिफिकेटखौ दाननायनि कुनु माने कम्पिटेन्ट अथरिटि नङा बेखौ जे दाननाया स्टेट लेभेल स्कुलनि कमिटि ओंखायनो स्कुलनि कमिटिया जेला दानबाय होमबा बेहा गैखालामोन थेवबो अराजक भाबै बियो हाइ कर्टआव जों बुजिदों बे हाइ कर्टआव बियो जास्ट जोंनि बा बे जोंखौ जास्ट जोंनि जास्टिस माने न्यायखौ बियो उल्थायै खालामदों बे मिसलिड खालामदों बियो होनदों बे सुरुकस नै जाथियानो गैया होनना बुंदों खिन्थु बेखौ सुरुकस होनाखै कस कमिउनिटि सुरुकस आरो बर'कस बे हिस्ट्रियाव दङ आसामाव दङ बे बर'कस आरो सुरुकस बे कस कमिउनिटि बे गावखौ राजबंशी कस राजबंशी होननानै राजबंशी गामियाव दासिमबो बे गिदिं गिदिं बुंलास खालामगासिनो दङ बियो माब्लाबाबो गावखौ बर' होननानै सार्टिफिकेट लादों बर' कसारि होननानै सार्टिफिकेट लादोंबाबो बे मानसिया बर' नङा बिनि एपारेन्सआ बिनि लेंगुवेजआ बिनि गासिबो भाषा बिनि गासिबो थानाय जानाय बिनि गासैबो रिति निति गासिबो बर' नङा बियो माब्लाबाबो बे बर'नि आर'नाइ गानफेराखै माब्लाबाबो बर' गामियाव थांनानै मोबिलाइज खालामहैयाखै आरो बे बर'नि एगेन्स्टै बे बिटिसिनि एगेन्स्टै बुंबाय थादों बे बिटिसिनि एगेन्स्टै खालामहरदों आं जेब्लासिम थागोन आं जेब्लासिम थायो होमबा आङो माब्लाबाबो बर'लेण्ड जाहोआ आरो बे खालामदों आरो बेवहाय आसाम गभर्नमेन्टनि बाहाय मोनसे कनस्पिरेसि दं बे कनस्पिरेसिजों बियो 10 बोसोर थादों आरो दिनै दा इलेक्सन टाइम सफैनाय समावसो बेखौ बे स्टिकिं अर्डारखौ होना होदों जों जास्टिसखौ जों मोनाखै न्यायखौ जों मोनाखै जोंखौ माने अन्याय भाबै जोंखौ जास्टिसनिफ्राय बन्चित खालामदों दा बेनिखायनो बे दा नै बे मुहूर्त टाइमावसो बेनो बे जास्टिसखौ बे रायदानखौ होनानै जायखौ इलेक्सन मोननाय खालामदों होमबा नायदो बे जोंनि बर'फोरनि बा जोंनि ट्राइबेल हारिखौ नासयनानै दोननाय जादों स' दिनै भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल